फंबाय आं दा नै लोगोनि रुमाव दंफैयो बाजाराव थांनो मोजां सिखारनो हाबा जों थांबाय ओमफ्राय दा नै अमा बेदर मैथा संना जानोसै आरो नोंथांमोनबो दिस्लायनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा बयबो नायनो फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आं जानो होनायाव दावरावनो हारफोरनि फाग्लि जादों बियो आंनो नेटनिखौ बिदिनो खोमा खमायबायथ' दाल' था दे जे ना रे कम था লাগে এইটো এইটো মামা বাচ্চা না আর ভালো লাগে খেলাবে খেলাও দিন এরকম একদম গিদির মডেল ডাঙা থাক এই ডাঙর থানা লাগে দিলে মাবাজি ডাঙরা না Bwisaguni बेसेबां बेयो मादै 1000 नै फ्राय माइदि गैयिया बिलाइ दस्रा खालार दङ बिलाइ मेरला बेदर बे बेदर जोबनानै मानो फाननो नांगौ सोरनो नोंनो बिमानोसो मोदोम गिदिर ना ओमफ्राय गोजौ जोबखाबाय नानि नाय फाननानै ini nama mana? Ayo. Oh, nama apa ni ni sampani. Ubi sampani. Oh, ubi sampani. Deh, aku kira lah do. Padanan siap-siap. Kumaya biko. Biko. Kurang ni hot kan ni. Isi kau berapa? Baru sekarang juga malai. Mana kamu set di sini ada? 900 ni hot dah. Ada ni setan sana. Kenapa ada? Kamu set di sini. Gamsa tuh tulisannya kayak nani ya, dia, ini dia mah, Bangdrai minam bray, Bangdrai minam di dan nenda malah kabai, arai, baik. Mama labu sana. Anu nak lambat Bwisaguni. Bang, kalau nak boleh dah lari ke? Background pun ada. Lambat. Anu apa lagi ni so? Dia anu kau kalau nak. Anu ni ah, roro, isi kamu lagi ni. Beku nak yakin ni? Gamsa लाबोबाय बैसागुनि बयफ्रेन्डनि हरनाय लोगो लाबोदों आं नुवा दा लोगोनि गोजा गासिबो गामसायाबो मोजां ना बैसागुआव बिदि हरलायनांगौ ना अननानै बयबो अमा बेदर ओमफ्राय नै मैथा संसै Meu bujarang, paluang sian tenang. Kunci bujaya empat. Hah? Mana? Sang bukan bersama.
मा मैथा अमा संगासिनो बेखौ होनबा नों वाव संजासिगोनदां ना माबायदि सायबाय थ' लायनोसै सोर सङो सोर थांफायो सासे थांनो थाङाखै मैथाया मोनबाय नै साखियाखै संख्रिबो बेदरा सालाय दे बेदरा गोथाव बेदरा जादे आलु जहल मैथा अमा गाजर लगायनाय पियासजों अमा बेदरखौ जानाय दे आङो जानो जाखादों मैथा अमा जानो लुबैखादोंमोन जाबाय ओमफ्राय दिना लोगोफोरनाव थाबा मोनजाया जोंहा जानो दं Sebelah ni. Elak.